जोबोद गोजोनथाव खौरां बडलेण्डआव एबा बिटिआरआव खामिनाय साफ्रोमबोनि लागै मानोना कौन बानेगा crorepati बादिनो बडलेण्डआवबो सोर जानो लाख पति गेम होनो थांगासिनो दङ। बडलेण्डआव खामिनाय साफ्रोमबो बेयाव बाहागो लानानै स्wngluni फिन्नाय होनानैनो लाख रां आरजिनायनि खाबुखौ मोननो हागोन। गोबां सुबुंफोरा बोसोरनाङै खामानि मावख्रुबनानैबो लाख थाखा आरजिनो हाया। नाथाय सोर जानो लाख पति गेमाव पार्टिसिपेट खालामनानै 1-2 घन्टानि गेजेरावनो लाख थाखा खामायनो हागोन। बेयाव बोराय बुरि सेंग्रा सिख्ला आबाद मावग्रा हाजिरा मावग्रा बेपार खालामग्रा साख्रि मावग्रा फरायसा फरायसुलिफोर बयबो बाहागो लानो हागोन। नोंथाङा नोंथांनि गियानजोंनो नोंथाङा नोंथांनि मोनथिनायजोंनो स्wngluni फिन्नायफोरखौ होनानै लाख पति जानो हागोन। सोर जानो लाख पति गेमखौ माब्ला होनाय जागोन, सोर होगोन, बबेयाव होगोन, माबायदि सोंलुफोर सोंनाय जागोन आरो बेयाव माबोरै पार्टिसिपेट खालामनायनि खाबुखौ मोननो हागोन, बेफोरनि सोमोन्दै आपडेट नेक्स्ट भिडिअ आङो लानानै फैसिगोन। ओंखायनो सोर जानो लाख पति गेमाव नोंथाङा जुदि बाहागो लानो गोसो दङब्ला, खम समनि गेजेरावनो लाख थाखा आरजिनो गोसो दङब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो, जाहाथे सोर जानो लाख पति गेमनि गोदान आपडेट लानानै फैयोब्ला थाबैनो नोंथाङा मोनथिनानै सोर जानो लाख पति गेमाव बाहागो लानो हानाय बादि। आरो सोर जानो लाख पति गेमाव पार्टिसिपेट खालामनो सोर गोसो दं कमेन्ट खालामलायदो आरो जेसे हागौ शेयार खालाम, जाहाथे बडलेण्डनि बयबो बाहागो लानो हानाय बादि। थाबैनो आङो सोर जानो लाख पति गेमनि गोदान आपडेट लानानै फैसिगोन। एसेनोसै।